मोसौ गुमनायावलाय माथो गोदाव सोराव ओरैनो थास्लायस्लाय ओरैनो थालाबायनोसैलाय दंफांफोराव गाखोनानैनो बान्दर मा खालामदों नोंलाय ओरैनो मोसौ गुमदों माथो खालामना थानो माबा दंफां गाखोना नायदावलाबायगासिनो आङो उफायथ' गैयाना नोंलाय आंखौलाय दाखालिलाय माथो माबा गेलेनो ना मानो होनना लिंहरदोंमोन मा खोथालै बेला आंनावथ' गोसोआव गैलालै गोसोखांनाय बावगारदों ना मादों नोंलाय खुला गावनि बायदि मोनलायलांबाय बावनाय माने बावथारना बै फैसा गेलेनो होननाया दासो गोसोआव फैदों सारा गोसोआवनो गैयामोन ओमफ्राय नोंलाय फैसाखौलाय बेसेथो लाबोदों बारा गैया दा आं एसे आइनिफ्राय खावनानै एसेल' लाबोदों आङो बेल' फैसाया जागोन नालाय र' गेलेनो हागोन मोनसे खोथा खोनासं आंजोंबो जाबा नों खिन्थु थाइसेबो मोनफिननाय नङा आंजोंबो आरो आं मोनबा नोंबो मोनफिननाय नङा आरो आदा जागोन दे मोनफिननाय गैया खिन्थु बिफिनलायनाय गैया गाबलायनाय गैया दे खिन्थु बुंखाबाय आं जागोन आदा दे होमबा जागायनोसै फार्स्ट सेकेन्ड मारिनोसै दे सानैजों नोंलाय हागोन नालाय आंजोंलाय आंसो आदा सिगां नङा आंनासो सिगाङाव दं नोंहा दा आंनासो सिगाङाव दे नों मारि दे साला हिनजावफोरजों देरानो हायालै मोजां मारि दे आगोलफोरा बारायना फैबाय थानाङा दे मारिया दे मारि मारिया दे मारि नैबेयाव नांबोला हायेन जागोन नैबेयाव नांबोला मोनलांथारगोन दे मारिया दे मारि मारिया दे मारि नैबेयाव नांबोला हायेन नाङाखैना सोर खोन्थानांगौ बुरु आं मारिनि नाङाखैयानो दे मारिया दे मारि दे मारिया दे मारि नैबेयाव नांबोला हायेन दे मारिया दे मारि मारिया दे मारि नैबेयाव नांबोला हायेन जागोन नैबेयाव नांबोला मोनलांथारगोन दे मारिया
no मा गाबलायलायोलै है आं मोसौ गुमसैलै थांदो हिन्जावनि गारां बोस्लाबनायासै रायजोफोरखौ निमाहा बिखानाय जाबाय जोबोद मोजां आरो खिन्थु बापरे बहानि सिख्ला मेथाइ रोजाबफैदों होनना सानलायलांदोंमोन